आयदैलै एमाव राजाया दावखोबाय खर'आव। आया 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 मा जाखो बियो खाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया। खाबसे नङा खाबनै लोंफ्लांबाय खर'आ आंनि गिदिंबाय। लामा दथामानि आं उन्दुनांबाय। दाना न'आव आं मारै थांबावनो हे गसाय। रावबो सिख्लाबो फैथाराबा हामथारगौलै नङाबा लासिंसिं गन्थंआनो हाजोबगोन आंना। जौआबो मोनलोंबाय माइब्रानि माथानि गोदै गोदै। लोंबाय आङो अभार। बेयावनो दसे उन्दुलांथ'नोसै। ओइ देखो मानसि मोजांनि बैसागु जानाया नै उन्दुनानैसो थाफैबाय। नायलाय जामखोबाय मा फाव जाखो बेना। औलै मेगमारा बिजोंबाथाय जाखाथारा। मा जाबावगोन बिजोंबाथाय। थौदो थांसै मेगमारा बिजोंबाथाय जाखाथारा। जोंहासो रंजानांगौआ सेस जागोन दानो बिजों थाफाजाया। आयौ मोनबारि माथो नों दाबो ओंखारा? बैसागु रंजानांगौआनो टाइमानो बारग'लांजोबनोसै। आयौ दिनै नोंसोर गोजा मोसाहैदो दे आं दिनै हाथारनाय नंला नामाथाय। मानो बिदि होनखो नों मोनबारि? मारै जानांगौ जाखो बिदिजों? जाबाहाय मैया गोखा गोखै जानायानो उदैयानो गेस जानानै नारखोजोब्बाय आं दिनै हानाय नंला। सावगासिनो दङ। बिदिसो जाबाय होनबा आब' मोनबारिया मा जाबावनांगौ जाखो दाना? दे जेबो नङा दे दिनै सानसेया गाबोन मोजां जायोबा आं गाबोननिफ्राय ओंखारसै ना मा होनो? दे माथो खालामबावनो होनबालाय। जाबाय दे थाथ'दो दिनै न'आवनो रेस्ट लादो। दे जागोन। थौदो आब' होनबा थ'दो थ'। बिबारि दुथुमाय नोंसोर अबेनिफ्राय फैखो? अबेनिफ्राय फैदों? बैसागु जानो नागिरनाया मारै जाबावनांगौ जाखोब्रा माथो जोंना आमोखा खांखिला आदाया जौफैना उन्दुनानैसो दं बैयावहाय। औहाय जोंबो बैसागु रंजानो ओंखारबोदोंमोन दा मोनबारियानो उलार जानानै दं बेनिखायनो जों न' फारसेसो थांफिननो ओंखारबाय। बिदिबालाय माथोबाव थौ नोंसोर नायहैग्रोनोसै माथोबाव। मोनबारि गैयाबाथाय रंजानायखौनो इन्टारेस्टखौनो मोना ओंखायनो दिनैखौ थाथ'नोसै। दे होनबा दा फैगासिनो फैदो जों थांग्रोनोसै। बिदिबा लोगोफोर नोंथांमोनहाबो देग्लानि बैसागुखौ रंजा खुसि बारहोहरदो। जेबो दावराव दावसि गैयालासे मोजां रंजालायदो लोगोफोर। आरो मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामबा लोगोफोर नोंसोर माने आंनि चेनेलखौ सापर्ट खालामा। दे बिदिबा लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोनलाय। गुड नाइट लोगोफोर।